खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समायखिरा लाबाय। बिथांखौ हादोरसानि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदेश मुखिया समायखिरा लाहोयो। डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाफाना गासै सा 14 केबिनेट मिनिस्टारफोराबो समायखिरा लाबावो। মই শ্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে বিধিৰ দ্বাৰা স্থাপিত ভাৰতৰ সংবিধানৰ প্ৰতি মই প্ৰকৃত বিশ্বাস আৰু আনুগত্য পোষণ কৰিম। মই ভাৰতৰ সাৰ্বভৌমত্ব আৰু অখণ্ডতা ৰক্ষা কৰিম। মই অসম ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী স্বৰূপে বিশ্বস্ততাৰে আৰু শুদ্ধ অন্তঃকৰণেৰে মোৰ কৰ্তব্য সম্পাদন কৰিম আৰু মই ভয় বা পক্ষপাত অনুৰাগ বা বিদ্বেষ নোহোৱাকৈ সংবিধান আৰু বিধি অনুসাৰে সকলো প্ৰকাৰ লোকৰ প্ৰতি ন্যায় আচৰণ কৰিম। মই শ্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই ঈশ্বৰৰ নামত শপত খাই কওঁ যে অসম ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী স্বৰূপে মোৰ কৰ্তব্যৰ যথাযথ সম্পাদনত আৱশ্যক হোৱাৰ বাহিৰে মই এনে বিষয় যি মোৰ বিবেচনাৰ কাৰণে অনা হ'ব বা অসম ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰী স্বৰূপে মোৰ জ্ঞাত হ'ব কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে জ্ঞাপন বা প্ৰকাশ নকৰিম। दिनै साननि 12 रिंगा बारलांनाय लोगो लोगो रायजो बेंगिरि प्रफेसर जगदेश मुखिया गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव आसामनि गोदान सोरखारनि मन्त्रि सभानि मन्थ्रिफोरखौ समायखिरा लाहोयो। गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समायखिरा लायो। बिथांनि उनावनो आसाम हादोरसा भारतीय जनता पार्टीनि आफादगिरि आरो पातासारकुसि समष्टिनि एमएलए बिसायख'जानाय रन्जित कुमार दासआ केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लायो। আৱশ্যক হোৱাৰ বাবে মই এনে বিষয়ত যি মোৰ বিবেচনাৰ কাৰণে অনা হ'ব বা অসম ৰাজ্যৰ এজন মন্ত্ৰীস্বৰূপ মোৰ জ্ঞাত হ'ব কোনো ব্যক্তি বা ব্যক্তিসমূহৰ ওচৰত প্ৰত্যক্ষ বা পৰোক্ষভাৱে জ্ঞাপন বা প্ৰকাশ নকৰিব। बिथांनि उनाव भारतीय जनता पार्टीनि लोगो हानजा अगपनि आफादगिरि अतुल बरायाबो केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बेनि उनाव इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि आरो चापागुरि समष्टिनि बावैसो एमएलए महरै बिसायख'जानाय उर्खावगोरा ब्रह्मआ बर' रावजोंनो केबिनेट मन्थ्रि महरै समायखिरा लायो। समायखिरा लानानै बुंदोंदि आयेन खान्थिजों सुजुजानाय भारतनि संबिजिरखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय मोजां मोननाय एबा जिरा गोसो लायालासिनो संबिजिर आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायख'गोन। आं असे उर्खावगोरा ब्रह्मआ अबंगसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्थ्रि महरै दैथाय हरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राफोर जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै बेखेवनाय एबा मिथिहोनाय नङा। मख'नो गोनांदि परिमल शुक्लबैद्य, चन्द्रमोहन पाटवारी,
केशव महन्त, डक्टर रनज पेगु, अजन्ता नेउग, सन्जय किसान, अशोक सिंगाल, पीयूष हाजरिका, बिमल बरा आरो जगेन मोहन मोना केबिनेट मन्त्रि महरै समायखिरा लायो। दिनै सा 14 केबिनेट मन्त्रिफोरा समायखिरा लायो। गासै केबिनेट मन्त्रिफोरखौ रायजो बेंगिरि प्रफेसर जगदेश मुखिया समायखिरा लाहोयो। हादोरसानि रायजो राजाफ्रा गोबां मिजिंथिदों दि गोदान सोरखार आरो गोदान गिबि मन्थ्रिया गोबां हास्थायनाय बायदि खामानिफोरखौ मावफुंगोन। रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउस 24।